विश्वजित दैमारी जिंदाबाद, यूपीपी बीजेपी जिंदाबाद, सर्बानंद सोनोवाल जिंदाबाद, हेमंत बिश्व शर्मा जिंदाबाद, प्रमोद बोरो जिंदाबाद, यूपीपी बीजेपी जिंदाबाद। बयनिबो थाखाय जों खौसेयै आवगायलांगोन। यूपीपी बीजेपी खौसेयै साग्रि जागोन बिटिआर आसामाव। फै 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 जोंजों लोगोआव खौसेनि बान्दोजों आवगायलांनि। जय विश्वजित सर्बानंद, जय हेमंत, जय प्रमोद, जय बीजेपी। हिंदू मुस्लिम सिख ख्रिस्टियान सायख'आलासे जों आवगायलांदोनि। हिंदू मुस्लिम सिख ख्रिस्टियान सायख'आलासे जों आवगायलांदोनि। यूपीपी बीजेपी जथायै जों बिबारनि सावगारियाव भट होनानै, बिबारनि सावगारियाव भट होनानै गोजोन खौसेथि जौगानायनि थाखाय जोंनो आरोबाव सरकार दागोन। गोजोन खौसेथि जौगानायनि थाखाय जोंनो आरोबाव सरकार दागोन। विश्वजित दैमारी जिंदाबाद, यूपीपी बीजेपी जिंदाबाद, सर्बानंद सोनोवाल जिंदाबाद, हेमंत बिश्व शर्मा जिंदाबाद, प्रमोद बोरो जिंदाबाद, यूपीपी बीजेपी जिंदाबाद। गोजोन खौसेथि जौगानायनि थाखाय जोंनो आरोबाव सरकार दागोन। गोजोन खौसेथि जौगानायनि थाखाय जोंनो आरोबाव सरकार दागोन। खौसेयै सरकार दागोन। यूपीपी बीजेपी सरकार खौसेयै सरकार दागोन। यूपीपी बीजेपी सरकार जिंदाबाद, विश्वजित दैमारी जिंदाबाद, यूपीपी बीजेपी जिंदाबाद, सर्बानंद सोनोवाल जिंदाबाद, हेमंत बिश्व शर्मा जिंदाबाद।